बुबाग्रा चिनी नाहार मंगkai ग्रेटर त्रिपुरा लैंड से जों बाहायनो ताबो चिनी बिसिङाव गोबां माने जों सेक्रिफाइस गाय दङ जों बाहायनो चिनी नाहार मं जों जेकुनु समय फानो बुबाग्रा हायके फ्री हैंड जुदि सामं तांनानै हेके बुबाग्रानि बनो सीएम रिखांके बुबाग्रा ताबो बतो आचक थेनि बागे या लालबातिनि बागे हने आगे बुसाका ओ हानो तिप्रासारनो फियकनानि बागे हिनि सिसाव जों बाय कक सालायनो ब बाहायके डिसिजन नाव अब जतन से ताबुक जरा केबो सेक्रिफाइस खायमिया बुबाग्रा सेक्रिफाइस खायमा हाय जों आचक थेनि बागे चिमि कक बांलाय तंखे आंनिया जों आगिरावबो गोबां आचक थेनि बागे कक बांलायो लालबातिनि बागे कक बांलायो मिनिस्टारनि बागे कक बांलाय चिनि बिसिङ आबाहायकरै जों नांखांके खानानो आचक थायफानि याकारि मानो जों नांखे खानाफानो चिनि एक्जिक्यूटिव फानो याकारि मानो तबो चिनि नाहार मंगे ग्रेटर त्रिपुरा चिनि नाहार मं मान यासा सबा जों चलय थांना आम बागे बुबाग्राना जों ताइबो नांखौ फ्री हैंड आबनि बागे बुबाग्राना ओ डिसिजन हामबाय तंखानि सिंगांगे तो काहाम नमा तंखा तंथका बुबाग्राना हामबाय चिनि त्रिपुरा मा थानाय जत सामं तांनाय रकना हामबाय अब त्रिपुरा सारकनि कप्लाय अंमानि तिनि जों बाहानबथै चिनि त्रिपुरा हास्तेनि TTADC त्रिपुरा संदुं मुलं सागबाय नायकल जाको चिनि एडिशन जों ताबो त्रिपुरा सारक नायकल नानि बागै जों फानमानखा तिनि जों एक्जिक्यूटिव मेम्बर तै CEM जों समाय तांलायखा तिनि चिनि दप्तरक जों बागलायनाय ब दप्तराव बागलायखांके साबो ब सामुं तांनाय आबरनो बागजानाय आबनि यागुलोनो चिनि त्रिपुरा सारकनि गोबां मा सामुं तांनानि जे तंमानि खानानि चिमि तिनि चिमिनि जों आबो सामुं तांनानि जेंजाकनाय आबन बागै हायना हाय चिनि गोबां मा सामुं ताबो एडिसिनि आसो साल गोबां मा जत त्रिपुरा सारक ताबो थानसाङै जतनो जन बुडरि काप्लाय खालामनानै बारनो नाहार मुं हाचामा चिनि नाहार मुं तो नरक जतन साइमनो ग्रेटर त्रिपुरा लैंड जों आबनो कन्फर्माइज खाया बुबाग्रानि बे अककनो आबनो माना थांथेनि ओ कचारो तम जों गोबां मतेबो सभा खायनाय नांखे जों सभा खायनाय फैयाबा हामक्रायनि तांबो बाहायनो जों मा खायनाय त्रिपुरा सारक दैमान थगिया त्रिपुरा सारो लामा हामिया त्रिपुरा सारनि रोंनो खामिया सा खामनि सेब साबगरै नगमाया आबति रगनो चिनि एडिसिनि फाननि बिसिंति एडिसिनि सिकनसा फाननि बिसिंति जों तामो खायमान आबनो बहायनो जों जाति अकनाय जतन हामबाय